लेखायाथ' रोंबाय फोरोंबाय नोङो नोंनि फिसाला फिसाजोनि थाखाय सिन्था खालामदों होनबाय दाना पिजि फरायगासिनो दं 4 मास जाबाय फैसायानो होनो हायाखै दा थांनोबो हाला गावहा बेबादि बिपद थेवबाबो आङो सोरखौबा बुंनानै बिनि पिजि फरायनायनि 4 मास फैसा होनाय पिजि फरायनायनि फैसाखौ हरना होनां जे उमुक बेनो फैसा हरना होलै सिबाय होननानै फैसा हरना होलै बेनो होनना सासे कन्ट्रेक्टरखौ बुंना हरना होनां बेबायदि जादों दा ओंखायनो जोङो माबेखौ बांसिन नोजोर होगोन स्कुल कलेज लामा दालां बानायनायाबो थागोन बेखौ बाद होनाय नङा जोङो बेखौ बांसिन नोजोर होगोन नैबे सेंग्रा सिख्लाफोर दा गामियाव बिराद बेखारफोर दङ जों सानदों साफ्रोमबोथ' साख्रि मोनखाया बे बादो सोरबाया मोनगोन सोरबाया मोना खिन्थु बे मोनै मानसिफ्राबो जाहाथे थांनानै थानायनि थाखाय लामा मोनो मावनानै जानायनि थाखाय सुबिदा मोनो बेनि थाखाय जोङो माखासे स्किम माखासे स्किल डेभेलपमेन्टनि माखासे प्रजेक्ट जोङो खालामगासिनो दं जाहाथे बे बोसोराव नङा बे बोसोराव जोङो माखासे हागोन फैगौ बोसोराव जोङो माखासेखौ हागोन बिदिनो बोसोरबा जों बेरथिलांबाय थागोन सोरबा हयथ' फैसा 5 लाख मोनोबानो आङो साख्रि नांथारनानै 5 लाखसो 3 लाखसो थाखा मा बैयाव दखान होनानै जाथारसिगौलै बेबादि सानग्रा माखासे मानसि दङ साख्रिखौथ' मोनखाला बहा साख्रि मोनबाय थावनो साख्रियाबो इसेबां गैया बेबादि सानो सरखारनिफ्राय बेबादि 3 लाख 5 लाख